आं आउट अफ बिटिसिनिखौ बुंनो थाङा ससेल' सोंलु सोंनो गोनां रायजोफोर दायो नैबे सोलिफुबाय थानाय बोथोराव मानो मानसिफ्रा इसिबां थाखानाय दलबसे हाफोरखौनो बिराद फाननो जागासिनो दं आरो फाननांदोंबो खायफा आरो बायग्रायानो गैला। सिगांनि समावहाय माने खोनाब्लानो हा बेसेबां उमुक बेसेबां बायग्राया एभेलेबेलमोन फानग्रायासो जोबोद खममोन। नाथाय दायो आउट अफ बिटिसिनिखौ आं जेबो बुंला बिटिसिनि सिङाव मानो बेबायदि जानो हमखो बेखौ एसे जायफ्रा एनालाइस खालामदों जायफ्रा सानदों नोंथांनि मतामत बायदिब्ला मानो बिदि जानांदों एसे बुंथिनानै होलाय कमेन्टनि थ्रुयै। मानो होनोब्ला गोबांथार जोंनि गेदेरमाफोर लिडारफोरा गावसोरखौ मा बुंदों पाब्लिकनि रियेक्सना माबायदि कमेन्टफोर गोबां नायखुमाग्रा दं जोंनि भिडिअ'आवबो आरो भिडिअ'खौ नायखुमाग्राबो दङ। बेखायनो कमेन्टखौसो बांसिन नायो मानसिफ्रा मा बुंदों मा बुङाखै मानो एफा हा फानग्रा ओंखारखो बायग्रायानो गैला। सिगांनि समाव फानग्राया इसिबां गैयामोन नाथाय बायग्राया खोनाबानो बायग्रा दंमोन। नाथाय बे सोलिफुबाय थानायाव मानो बिदि जाखो अन्नानै कमेन्ट हो।